Sinalew नै सिंग्रा जानाय सिंग्रा now there I see what सिंग्रा जासिगोन जोङो सिंग्रा र' लाबोगासिनो सिनालेवबो बिदि एफा मोजां दखान दंना आसला लाबोबाय रसानि बिरे जादो दे जालाय जालाय एसे Sawas naik. So, anyway. Okay. Tapi लाजिलायबाय जानायखौनो Kuri nung ada. Tidak. Mana ya? Ada lah. Sini lah. Mesti. Anda jangan ini lah. Ada lah. Baik, segera.